जायै बिथाङा स्रोद केम्पासाव हाबनानै दं, दा गावनि क्वार्टाराव दं। दा बिनिखायनो जोंनि खुद्रिसारनाया बे जे खुनु पद्दायाव प्रफेसार लाइस्राम लाद्दु सिंआ गावनि अफिसाव जिरायनायनि जयगथा गैया। जाय सुबुङा भाइस चेन्सेलर अफिसाव जिरायनानै क्रिमिनेल कनस्पिरेसिनि खामानि मावनो हायोबा, जाय सुबुङा जि पावारखौ बाहायनानै फान्ड मिसइउटिलाइजेसन आरो मिसएप्रोप्रिएसन खालामनो हायोबा, आरो बेजों लोगोसे बिथाङा जिफोर चिटिं आरो थगायनाय खामानिखौ मावबाय, दा दिनै बेबादि सुबुङा अफिसाव जिरायनाय लोगो लोगो आरोबाव गावनि सोमोन्दो थानाय दायजों सोमोन्दो थानाय क्रिमिनेल कनस्पिरेसिजों सोमोन्दो थानाय बेबादि गुबुन गुबुन फाइलखौ कनस्पिरेसि खालामनानै खोमानो हागौ, आरो बिनि थाखायनो बिथाङा बेयाव हाबनो मोना। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों स्पस्त खालामो आरो बिथांखौ लोगो लोगो दिनैनिफ्राय सासपेनसन खालामनांगौ होननानै आरोबाव जोङो दिनै आसामनि मानगोनां गभर्नर आरो मानगोनां सिएम आरो मानगोनां एडुकेसन मिनिस्टार रनज पेगु बिथांनो जोङो मोनसे डिसिनि थ्रुयै मेम'रेन्डाम हरगोन। दा दिनै जोङो बेखौ गोख्रों रावजों फोरमायो जे बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया बर' माहारिनि थाखाय मोनसे बिखायाव थानाय मान आरो सन्माननि मुलुगसोलोंसालि, आरो जाय मुलुगसोलोंसालियाव बेबादि सासे काराप्टेड मानसिया जायगा लायोबा बे गोजौ थाखोनि सोलोंथाइ फसंथाना मोनसे गुबुंले महर मोनगोन। आरो बिनिखायनो बे गुबुंले महरनिफ्राय, बे कारापसन सिटुवेसननिफ्राय, बे काराप्ट प्रेक्टिसनिफ्राय उदां खालामनो थाखाय, रैखा खालामनो थाखाय प्रफेसार लाइस्राम लाद्दु सिंखौ होखारनांगौ। आरो बिनिखायनो मानोना इयुन समाव जाहाथे आरोबाव बिथांबादि जोंनो रावबो अफिसारखौ नाङा, जोंनो गोदान सासे इनचार्ज अफिसार नांगौ जाय भाइस चेन्सेलरनि अफिसखौ सामलायनांगौ, आरो बिथांखौ होखारनाय लोगो लोगो जोंनो गोदान बेबादि सासे भाइस चेन्सेलर नांगौ। दा बिनिखायनो नोंथांमोन बयनिबो बाहागो लानायजों दिनै जोङो मिथिदों जे बिथाङा जिखिनि क्रिमिनेल कनस्पिरेसि आरो काराप्ट प्रेक्टिसाव केस जाबाय, बेखौ बिथाङा माने दोनखोमानाय बायदि खालामनानै सासे माने एफाबां गिदिर फसंथाननि मान आरो सन्मानखौ हानि खालामनानै दिनै बेबादि पजिसनाव जबरदस्ति बिथाङा इउनिभार्सिटियाव हाबनानै दं। दा बिनिखायनो जोङो दिनै खावलायो जे आसाम सरकार लोगोसेयै जोङो मानगोनां इउनिभार्सिटिनि जेसेबां अफिसार्सफोर दं, जों बिथांमोनखौबो खावलायो जे खुनु पद्दाय प्रफेसार लाइस्राम लाद्दु सिंआ जाहाथे अफिस खालामनो मोना। मानोना बिथाङा अफिस खालामनाय लोगो लोगो अफिसनि बायदिसिना फाइल पत्रखौ लानानै जिबादि बिथाङा क्रिमिनेल कनस्पिरेसि खालामबाय आरो जिबादि बिथाङा फ्रड आरो कारापसन प्रेक्टिस खालामबाय, बेखिनि फाइल पत्रआवबो बिथाङा गुलुं गुजुं खालामनो हागौ। दा दिनै जाय सुबुंफ्रा सोरबा प्रिन्सिपाल, सोरबा बेबादिनो अफिसार, सोरबा IAS ACS अफिसारा जाय बिथांमोना गभर्नमेन्ट सार्भेन्ट आरो बिथांमोना जुदि कारापसन केसेसआव हमजानाय जायोबा, चार्जेस बहायजानाय जायोबा बिथांमोनखौ अफिसनिफ्राय बोखारना दोननाय जायो। आरो बिथांमोनखौ अफिसनिफ्राय बोखारनायनि खार'ना जाबाय जे बिथाङा गावनि पावार आरो गावनि चेयारखौ इनफ्लुयेन्स खालामनानै गुबुन गुबुन गावनि केसजों सोमोन्दो थानाय बायदिसिना चार्ज, बायदिसिना फाइल्सफोरखौ बिथाङा गुलुं गुजुं खालामनायनि सुबिदा लानो हायो। दा बिनिखायनो बेबादि पावाराव थानायनि बिथाङा समाया। आरो दिनै बे बड'लेण्ड हालामनि मोनसेल' नायल' जाल' इउनिभार्सिटियाव बेबादि भाइस चेन्सेलर जाय बिथाङा काराप्टेनजों लिप्त दङ, बिथांखौ जोङो दिनै एक सेकेन्डनि थाखायबो नाङा। आरो बिनि थाखायनो जोङो बुङो जे बेवहाय प्रफेसार लाइस्राम लाद्दु सिंआ एक सेकेन्डआवबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अफिसाव जिरायनो मोननांनाय नङा। बिथाङा दिनै गावनि क्वार्टाराव दं, जों गोसोबा गेटखौ सिमफायनानै इउनिभार्सिटियाव थांनानै होख्रांजोबनो हायो, नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गणतन्त्रखौ बिसास खालामग्रा आफाद। आरो दिनै जाय दिनैहाय जोंनि बे गणतन्त्रखौ मान होनानै, जोंनि आन्दलनखौ मान होनानै जोंनि बे खुद्रिसारनायनि फिननायखौ जों जास्टिस मोनाब्ला जोङो बायध' जागोन जे बे इउनिभार्सिटियाव हाबनानै जोङो गुलुं गुजुं खालामनायनि थाखाय बायध' जानांगोन। दा बिनि थाखायनो दिनै जोङो आसाम सरकार आरो दिनै जोङो गभर्नर बिथांनिसिम जि मेम'रेन्डामखौ हरगोन, आरो बेजों जों क्लियार मेसेज होनो लुबैदों जे जिखिनि इनजास्टिस जाबाय, जिखिनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मान सन्मानखौ बिथाङा सिमफायबाय, आरो बेबादि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जिखिनि मान आरो सन्मान आरो गोजौ थाखोनि सोलोंथाइ फसंथानाव दिनै जेसेबां बेबादि केसेस जादों आरो जेसेबां अफिसारफोर बेबादि माने भिजिलेन्सनि केस जादों, बिथांमोनखौ लोगो लोगो अफिसनिफ्राय बोखारनाय जादों। गोबां बिदिन्थि दङ, जों मख'लायनाङा दा, नाथाय जों मिथिनायखायनो बेबादि जों खावलायो जाहाथे आसाम सरकार आरो गभर्नराबो बेबादि मोनसे गोथार फसंथाननिफ्राय सासे काराप्टेड भाइस चेन्सेलरखौ लोगो लोगोनो बोखारनांगौ। दा मानगोनां मावथि लोगो नोंथांमोन, जोङो जोंनि गेजेराव दिनै बेबादि मोनसे हाबाफारिखौ लादों आरो दा दान्दिसे उनाव जोङो जोंनि मेम'रेन्डामखौ लांफैनाय समाव जों गथायगोन। दा बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बे फंनैसोखौ लाखिनानै आंनि बिबुंथि हिसाबै दोनथ'बाय। गोजोन्थों। दुलाराय फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा।